गेदेरफोरखौ मान होनाय, उन्दैफोरनो बोर होनाय आरो अननाय होनायजों उदालगुरि जिल्ला एबसुआ बैसागु फोरबो फालिथाय फालिदों। बर'नि माहारियारि फोरबो रंजालि बैसागु फोरबोखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिबोबाय थादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे नोजोर आरो थांखिजोंनो उदालगुरि नोगोरनि बिष्णु राभा कृष्टि संघ गेवलां फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा 13थि रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुङो। हाबाफारिनि गेजेरजों उन्दैया गेदेरखौ मान लानाय आरो गेदेरा उन्दैफोरखौ बोर होनाय आरो अननाय होलायनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गिदिर उन्दै दैदेनगिरि रायजो राजाफोरा बयबो खौसेयै रंजायो। हाबाफारिनि गेजेरजों गासै बर' रायजो राजाफोरनो गोजोन हामलायनाय बावहरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा। दिनै 13थि रंजालि बैसागो खुंदों नोंथांमोना। गिबियावनो 1433 बांला जि मायथाइ बिनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 13थि जे रंजालि बैसागु फोरबो जोङो फालिदों। 2010 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बैसागु फोरबोखौ मोनसे माहारियारि फोरबो हिसाबै फोसावनानै मुलुग दरबाराव बेखौ गायसननायनि जि थांखि लाना खामानि मावनाय बै समनिफ्रायनो 2010 मायथाइनिफ्राय उदालगुरि जिल्लाया बेखौ जिल्ला नाङै गासै मोन 22 दखरा आफादफोरखौ लानानै जिल्लानिनो मेलेमजिबि आरो साफ्रोमबो गेदेमा सुबुंफोरखौ जों गथायसे लिंथुमनानै बे रंजालि बैसागु फोरबोखौ रंजानायजों लोगोसे बर'नि जि माहारियारि फोरबो बे फोरबोखौ मुलुग दरबाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै बेखौ गायसनलांनायनि असिलायै जों बे फोरबो फालिबोबाय थानाय जादों। आरो देग्लाय जोङो 13थि खेबनि थाखाय जों बेखौ फालिदों। उदालगुरि सहरनिनो जि बिष्णु राभा कृष्टि संघआव जों बेखौ लानाय जादों। जोङो खोब गोजोननाय मोनदों आरो दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि जुगेदि साफ्रोमबो जोंनि बर' फिसा आरो लोगोसे उदालगुरि जिल्लायाव बखबास खालामना थानाय मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठि साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय आरो गाहाम अनसायनायखौ बावहरदों। नैबे 1433 जि बांला जि मायथाइ बिनि जि गोदान बोसोर बे जोङो आगान सुरनायजों लोगोसे बयनिबो जिउआव गोग्गो देहा सोलेर लोगोसे बयनिबो जिउआव जौगानाय जाय जेखि बिथिङावनो थाया मानो सोरबा आफाद दैदेनबाय थादों, सोरबा फालांगि मावदों, सोरबा साख्रि बाख्रि मावदों, सोरबा राजखान्थि बिथिङाव खामानि मावगासिनो दङ। दा गासैबो बिथिङाव थानाय जोंनि फरायसाफोर दङ साफ्रोमनिबो जिउआव जाहाथे जौगानाय लाबोथों आरो साफ्रोमनोबो गोग्गो देहा सोलेरखौ जाहाथे होयो। जोंनि बर' हारिनि जि मोनसे सोनारनानै थानाय जि मोनसे मिथिंगायारि जोंनि खामानि मावनाय बा आबादजों जिहेथु जों बर' हारिया मेक्सिमाम सोनारनानै थायो। जोंनि साफ्रोमबो आबादारिफोरा जाहाथे मोजां बोथोर मोजां सास्त्र देहा मोनथों बेखौनो गसाइनिसिम आर'ज गाबो। बाहागो लाफैगिरिफोरनि जोंनि बेयावहाय बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आदा बिथां जोंजों लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लादों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे नेहाथारि आनन्द दैमारि आदा बिथां बाहागो लादों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि सार बिथां बाहागो लादों। लोगोसेनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि सार दिपेन बर' बिथाङाबो जोंजों लोगोसे बाहागो लादों आरो जिल्लानि सिङाव थानाय जिल्लानि गुबुन गुबुन आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, ट्राइबेल संघ,
आगसुनि आबोबनि आसुनि आरो गुबुन आफादफोरखौ जों हांख्रायनाय जादोंमोन आरो थिग बे लेखायैनो साफ्रोमबो दिनै बेवहाय बाहागो लाफैदों आरो माखासे मानि अफिसियेल्सफोरखौ जोङो हांख्रायनाय जादोंमोन थिग बे लेखा जोंहा माखासे अफिसार्सफोरबो बाहागो लादों बिथांमोन बयखौबो नोंथांमोननि मिडियानि जुगिदि आं साबायखर बावगोन आरो बिथांमोन बयनिबो जिउआवबो जाहाथे जौगानाय आरो गोग्गो देहा सोलेर आरो मोजां मोनसे सोलिनो हानाय जि अबस्था बेयो जाहाथे फैथों आं बेखौनो मिजिंथिदों आरो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि उदालगुरिया जिहेथु मोनसे बिटिआरनिनो सिङाव बयनिख्रुइ मोनसे गोजोन मोनसे जिल्ला होनोब्लाबो भुल गैया दा बे मोनसे गोजोन आरो खौसेथिया जाहाथे अराय सम थाबाय थायो बेखौनो गसाइनिसिम आर'ज गाबो